बाक्सानि सालबारियाव आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै फिरफिलि रेलीनि हाबाफारि। भारत उदांस्रिनि अमृत महोत्सवखौ हादरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों हर घर तिरंगा बे हाबाफारिखौ दिन्थिफुंनाय बायदि दिनै बाक्सा जिल्लानि सालबारियाव आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै सालबारि ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव फिरफिलि रेलीनि गेजेरजों हर घर तिरंगा हाबाफारिखौ दिन्थिफुंनाय जादों। आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै लानाय हर घर तिरंगा हाबाफारिनि थाखाय लानाय फिरफिलि रेलीखौ रुपहिनि गरामारा BCDCनि मावख'निफ्राय जागायनाय जादों आरो बे फिरफिलि रेलीखौ 20 नं सालबारि बियाबनि TCLCC चेयारमेन बिनोद मुसाहारि बिथाङा रुपहि गरामारा BCDCनि मावख'निफ्राय बेखेवनानै होयो। बे फिरफिलि रेलीखौ रुपहि गरामारा BCDCनि मावख'निफ्राय जागायनानै सालबारि, साउदरपिटा, आनन्द बाजार, गबरदाना, कालपानी, बासबारि, गुडली बाजार, मायांपारा आरो सालबारि जानानै रुपहि BCDC मावख'सिम बे रेलीखौ फोजोबहैनाय जादों होननानै फोरमायदों। दिनै जोङो सालबारि ब्लक UPPLनि दैदेननायाव हर हर तिरंगानि जि फोस्रावथाय बेनि जे रेली जों लादों सालबारि ब्लक कमिटि UPPLआ दिनै जोङो रुपहिनिफ्राय जागायनानै सालबारि, साउदरपिटा, आनन्द बाजार जानानै नैबे गबरदना, बासबारि, कालपानी आरो सालबारि आरोबाव जों रुपहियाव थांबावगोन आरो बेवहाय जोंनि फिरफिलिया गासै 100 जनसो जादों, 100 खानसो जादों आरो जोङो सालबारि ब्लक कमिटि UPPL, सालबारि जिल्ला कमिटि UPPL आरो PCDCनि गासै माने चेयारमेन, भाइस चेयारमेनजों लोगोसे जोंनि मावथि बिथांमोनखौ लानानै जों बे रेलीखौ खालामदों। जोंनि जागायनाया रुपहि PCDC अफिसनिफ्राय जादों, रुपहि गरामारा PCDCनिफ्राय आरो बे गिदिंनानै जोबहैनायाबो बेवहायनो जागोन। जोङो नैबे हर घर तिरंगा नैबे सांग्रांथि रेलीनि गेजेरजों रायजोनो बेखौनो मेसेज होनो नागिरगोन भारतआ उदांस्रि मोननाया 75 बोसोर जाबाय आरो बे 75 बोसोर उदांस्रि जि सान फालिथाय बे सान फालिनायजों लोगोसे जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैया जाहाथे जोंनि भारत हादोरनि जौगानायनि थाखाय जाहाथे खामानि मावलाङो, भारतनि संबिजिरखौ दहाय होनानै भारतनि नोगोरारि हिसाबै भारत हादोरनि थाखाय मावनांगौ जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जाहाथे सोद्रोमै मावलाङो, जोंनि हादोरखौ जाहाथे मान होयो, हादोरनि थाखाय जाहाथे बयबो गावखौ बाउसोमो बे मेसेजखौ जों होनो नागिरो।